गासैनिसिमबो आङो नोंथांमोननि 2026 नि मिस इउनिभार्स आसाम 2026 आङो थांनाय 23 एप्रिल 2026 आव मिस इउनिभार्स आसामनि टाइटेलखौ मोननो हादों आरो टाइटेलखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों माने बे आंनि मोनसे सिमांमोन उन्दैनिफ्रायनो आरो 2024 निफ्रायनो आङो जे आंनि बिउटि पेजेन्ट जर्नीखौ स्टार्ट खालामदोंमोन बेनिनो आङो हार्डवर्क खालामना गावनि हार्डवर्क आरो कन्सिस्टेन्सिखौ लाखिनानै आङो नैबे पेजेन्टखौ खालामदों ओमफ्राय दा आं बेहाय देरहासार जानानै बे टाइटेलखौ मोननो हानानै जोंनि हारि आरो लोगोसेनो पुरा आसाम स्टेटखौनो आङो मिस इउनिभार्स इन्डिया स्टेजाव रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दं नेशनेल स्टेजाव मोनहैनो हानायाथ' जोबोद गिदिर खोथा जोंनि थाखाय आरो आङो जोंनि हादोरनि फारसे साननानै एबा जोंनि कालचारनि बागै एबा जोंनि कमिउनिटिनि बागै साननानै आङो जोंनि आसाम स्टेटखौहाय मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय आङो आसा खालामो रिप्रेजेन्ट खालामोबा आं गावखौल' रिप्रेजेन्ट खालामगोन होननानै बुङा जोंनि हारिनि सिनायथि जोंनि नट अनलि बर' बाट अल द diversity that we have in our Assam, all the diverse culture आङो सबखौबो देखायनो माने गोसो दङ आरो आसा खालामो कि आं मोजाङै खालामनो हाथों होननानै नेशनेल स्टेजाव नोंथां गिबियावनो आङो इसोरनि फारसे आङो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे आंखौ बे लामायाव दिनै दिन्थिफुंलांबाय इसोरा आरो लोगोसेनो गिबियावनो आंनि आइ बाबा आंनि फेमिलि आंनि आलासि बिथांमोन गासिबो जिहेतु बेहाय नुजाथिफैदों आंनि पेरेन्ट्सनि अनगा आं दिनै बे लामायाव सफैनो हानाय नङामोन ओमफ्राय बेनि उनाव जाहैबाय सार जायख्लं बिथाङा जाहैबाय मिस इउनिभार्स आसाम आरो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि अर्गेनाइजार बिथांनि थाखायनो आं दिनै देरहासार जानो हादों बिथांनि अपरचुनिटि मोनामोनबा आङो बे लेभेलाव सफैनो हानाय नङामोन बे अपरचुनिटिखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बुंनो थाङोबाथ' आङो इमान मोजाङै आंखौ वेलकाम खालामगोन होननानै आङो एक्सपेक्ट खालामाखैमोन एक्सपेक्टेशननि बारा खुसि जादों आरो आङो माने आं बिराद थेंकफुल आंनि आइ बाबाया इमान खम टाइमावनो आंखौ बिदि एरेन्ज खालामदों वेलकाम खालामनो लोगोसेनो आङो गामिनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो जे आंखौ माने ओरैबायदि खुसि मोनदों आङो बे बरायजानानै दिनै बिदि आङो मालाबाबो सानफेराखैमोन सिमाङाव मोनसे सिमाङा मोगथां जानाय बायदि मोनबाय आरो दिनै आं बिदि बरायजानानै थेंक इउ स' माच गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय आं गामिनि गासैनिसिमबो आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो